Hello guys, welcome back to my channel. आंनि channel गासैखौबो दिनै बरायलायबाय। बेनिफ्राय आङो दिनै आंनि खामानिखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो आरोना आं मा मावो। So आङो दायो हेयार काट आं नोंथांमोननो दिन्थिनि। नोंथांमोना मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां आंनि चेनेलाव गोदानब्ला आरो लोगोसे गावनि गोसो गोरबोजों नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामना गालांगोन होननानै आं आसा खालामो आरोना। So नायदो नोंथांमोना आं स्टार्ट खालामबाय। हेयार काटिं बेखौ बुङो लेयार हेयार काट नोंथांमोना नायनानै लादो नोंथांमोना सोलोंनो गोसोबा जुदि भेकेन्सि ओंखारोब्ला आङो मोनसे मेसेज होगोन स' नोंथांमोना फैनानै सोलोंफैनो हागोन बेयाव जेबो प्रब्लेम गैया स' सोलोंनानै ला लाइफआवहाय मोनसे बयबो जायहा इन्ट्रेस्ट दङ बियो थाबनो हाखायोबो बेनिखायनो जाय इन्ट्रेस्ट दङ गोसो होयो नोंथांमोनहा नायनानै लादो आरो जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामनो दाबावदे स' आरो साबस्क्राइब खालामना होयोब्ला नेक्स्ट भिडिअ बेबायदि नुलांबाय थागोन ना बेखायनो खालामनानै ला नेक्स्ट भिडिअआवबो आं होलांबाय थागोन आरो नोंथांमोना माबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों सोंनो हागोन आङो सानसे फ्रि टाइम लानानै आं माबा खालामगोन आरोना माने रिप्लाय होनो नाजागोन भिडिअसनि गेजेरजोंनो दायो नायदो नोंथांमोना आं हेयार काटखौ माने फुल होनो हाया मानो होनोबा बहुत गोलाव जायो भिडिअसआ बेखायनो आं फुलआवहाय जास्ट सर्टल' होदों आरो आङो दिनैहाय नेक्स्ट टाइम आं नाजाबाय थागोन बेबायदिनो दिन्थिलांबाय थानो नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना जास्ट अननानै मोजां मोनोब्ला लाइकल' खालामनानै होलां लोगोसे साबस्क्राइब खालामनानै गालांदो गोदानब्ला बेनो आरोना आंनि रिकुवेस्टआ बेनिफ्राय सापर्ट खालामनानै हो जाहाथे आंबो बिदिनो मोजां प्रफेसनेल लाइफ टाइम आङो बे खामानिखौ मावलांनो हानाय बायदि आरोना नोंथांमोननि सापर्टनि गेजेरजोंसो आङो दिनैसिम बेबायदि दिन्थिनो हादों आरोना आं जोबोद गोजोननाय बाख्नायनाय हरो गोबां जोंनि बर' सापर्टारफोरखौबो फंबाय बिनानाव बिदा फंबाय लोगोसे आइ आफा रायजो राजा नङा होमबा नोंथांमोननि सापर्टजोंसो आङो दिनैसिम बेसिमहालागै आं सफैनो हादों होननानै आङो माने गावखौनो फोथायो आरो आं बेसिम सफैबाय नोंथांमोननि सापर्टआवहाय आरो गोबां सापर्ट बिदिनो मोनबाय थागोन होननानै आङो आसा खालामो आरो दायो प्रपारलि मा होनो सेटिं खालामगासिनो आङो बेखौ आउटकाल्स होनो सेटिं आउटकाल्स लेयार काटआवहाय आउटकाल्स खालामोबा मोजां नुयो आरोना बेखायनो जोङो लेयार काट हेयार काट खालामोबाथाय माबा बिदि आउटकाल्स खालामनाय जायो आरो फाइनालि सिनखांबाय थ' नोंथांमोननि सायावसो सोर मोजां मोनदों सोर मोजां मोनाखै नोंथांमोननि सायावसो आरोना कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरदो स' कास्टमाराथ' जोबोद मोजां मोनदों नायनानै माने सिनजानानै आरोना बेबायदिनो नांगौ होननानै बुंनायखाय बेबायदि सिनना होदों पिक्सार देखायफैयोबानो आं बेबायदि सिननानै हरो आरोना फट' देखायखायो मालाय मादि नांगौ पार्टिफोरावहाय बेबायदिनो सेटिं खालामनानै थाङोब्ला जोबोद मोजां नुयो आरोना रिल्सफोर बनायोब्ला बेबायदि सेटिं खालामजानांगौ होमबानो बिराद मोजां समायना नुयो आरोना अबेबा पार्टिफोराव थाङोबा लोगोफोर मादि नुदों खानाय सिननायखौ नोंथांमोना मोजां मोनबायब्ला नायनानै लाइक खालामनानै होलांदो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना अननानै गावनि गोसो खुसि नोंथांमोना नुखाबाय आं माबायदि खामानि मावो मा होनो सानफ्रोमबो बेबायदिनो आरोना खानाय सिननाय ओमफ्राय अनेक खामानि दङ बिउटिशियाननि खामानिखौथ' मिथिखायो हेयारड्रेसारनि खामानिफोरखौथ' मिथिखायो नङा होमबा बिदिनो मावनानै थायो आरो आं सानसे स' भिडिअसआ एसेबां दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नेनानै थागोन होननानै आसा खालामबाय आरोना